दक्षिन भारतनि स्कुलनि नेसनेल माराथनाव जों खुंग्रि हाइ स्कुलनिफ्राय बाहागो लादों। बिसोरो आंनि लोगोफोर। जों थाखो 8आव फरायो। जों स्कुल एबा न'आव मोनसे जेंना मोनदों। बे जोङो न'आव बेमा फुगारोबा बेमानि जेया जोंनाव गोलैयो बा हायाव दाखोर दाला जायो। बे जेंनाखौ सुस्रांनो थाखाय जों बेबायदि मोनसे जे बा साथा बायदि बानायदों। जों बिदिखौ गिदिरसिनबो होनो हायो, थख्लबनाबो दोनजानाय बानायनो हायो। बिदिखौ जों बाहायोब्ला जोंनाव सिथर सिला मानलुनाय हायाव दाखोर दाला जानाय नङा। दाखोर दाला जानाय नङा। बेखौ एसे देखायना होदो। बिदि फुगारोबा जों बेनि दाखोर दालाया बाहाय गोलैगोन, जोंनाव गोलैदेरनाय नङा। खाथियाव ओरै लांबाय था, खाथियाव बे बुस्थुखौ देखायदो ओरै गोलाव लानानै। औ, बेयाव देखाय, केमेरायाव देखायदो, बुंनानै देखायब्रा नैबेयाव थाबथायो दा। दाखोर दालाया नै बिदियावनो थाबथाजोबो। बे दाखोर दालाया जोंनाव नांनाय नङा आरो हाफ्रावबो दाखोर जानाय नङा। बेखौ जों डाबल डाबल मावनांनाय नङा। बेनि मुङा बे बेमाजे फुगारग्रा। जों बेखौ न'फोरावबो बाहायनो हायो, स्कुलफोरावबो। बेखौ बाहायोब्ला जोंनाव गोग्लैदेरनाय नङा दाखोर दालाफ्रा।